बर' हारिनि गेजेराव हारिमुखौ गिबिसिन जागायजेननाय आरो हारिमुखौ मुलुग दरबाराव गिबिसिन मिथिहोनाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि दिनै बोसोरारि थैनाय सान। चिरां बांगालदुबा ओनसोलनि सिङाव थानाय 2 नं सा फाख्रिगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायाव दिनै बर' हारिनि हारिमुखौ गिबिसिन जागायजेननाय आरो हारिमुखौ मुलुग दरबाराव गिबिसिन मिथिहोनाय रुंसारि अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि दिनै 24थि बोसोरारि थैनाय सान फालिदों। बिथाङा सासे संगीत नाटक एकाडेमि नेशनेल एवार्डबो मोननो हादोंमोन आरो बेल' नङा, गोबां बान्थाबो मोननो हादोंमोन। एमएलए जयन्त बसुमतारिया रुंसारि अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि मुसुखा गायसननानै दोननायनि खोथा होदों आरो गोबां रुंसारि जालांनाय गेदेमाफोरखौ सं दाननानै लासै लासै बेबायदिनो गोसोखांनानै मान बावलांबाय थागोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। जोंनि जे मोसानाय मुसुरनाय बागुरुम्बानिफ्राय लानानै गुबुन गुबुन रोखोमनि मोसानाय आरो बे मोसानायखौ बुहुम दरबाराव दिन्थिनानै बर' हारिनि जे हारिमु सिनायथि थामोनथा बेखौ गोजोर खालामनो थाखाय बिथाङा जिबायदि सारा आसाम नाङै जेरावफोर बर'फोर दङ, गुबैयै जोंहा गवालपारा जिल्लानिफ्राय लानानै गुबुन गुबुन थावनियाव फोरोंहैनानै बेजों लोगोसेयैनो बिथाङा भारत हादोरावबो दिल्ली दरबाराव बिथाङा बर'नि मोसानायखौ दिन्थिहैनानै बर'नि हारिमुवा जे जोबोद मोनसे समायना रमायना, जोबोद मोनसे गोजौ थाखोनि मानदान्दायाव दङ, बेखौ बिथाङा दिन्थिहैदोंमोन। आरो बे दिन्थिनायनि गेजेरजों बर' हारिया जोबोद मोनसे समायना हारिमु गोनां होननानै मोनथिजानो हादों आरो बेजोंनो जों थांबाय थागोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय जे बिथांनि न'खर, बे न'खराव दिनैसिम जोङो बेबायदियै हारि हिसाबै अनसायनाय मोनसे निस्सय मोननो हायाखै। नाथाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा आंजों टेलिफनिक रायलायनायाव बिथाङा बुंहरदों जे जोङो बिटिआर सोरखारनिफ्राय थाबैनो बिथांनि मुसुखा बेखौ नोङो ब्रन्जनि बानायनानै बबेबा मोनसे थावनियाव निस्सय फसंनानै दोनगोन, बेखौ फोसावनानै फै होननानै बिथाङा बुंदों। दा बेखायनो जोङो बिनि गेजेरजों जोंनि जायफोर हारियाव हाथरखि महरै दंमोन, बे हाथरखि बिथांमोनखौ जों दिनैबो हयथ' जिबायदि मासि, जिबायदि जोङो मोनसे सन्मान होनांगौ, बे हयथ' दिनैसिम खालामजोबनो हानाय जायाखै। नाथाय बिटिआर सोरखारनिफ्राय दिनै लासै लासै बेखौ लांबाय थादों। कामिनी कुमार नार्जारि बिथांनि 24थि रुंसारि सानखौ दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव गावनि गामियावनो एबा गावनि न'आवनो खुंफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो खोब भाग्यबान होननानै सानना लादों। बेनिखायनो भाग्यबान होननानै सानना लादों, बिथांबायदि सुबुङा, बर' फिसाया बर' बिमानि गोरबोआव जोनोम जायामोनब्ला बर'नि जा हारिमु, बे हारिमुवा गोदोलांबायमोन, फ्राय गोमानायनि लामायाव फैबायमोन। बर' हारिमुजों लोगोसे बर' हारि आसार खान्थि गासैबो गुबुन हारिजों मनग्लाबजोबनानै जोबनायनि लामायाव फैबायमोन। बेनिखायनो जोङो खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन। आरो बिथांनि जा जों जोनोम सानखौ मोनैनि जाहोनाव जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा बिथांनि थैनाय सानखौनो मोनसे बर' हारिनि, बर' माहारिनि जोंनि जेनेरेसनफोरखौ, गोदान जेनेरेसनफोरखौ हारिमु सिबिनाया साफ्रोमबो जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफोरनाव बा साफ्रोमबो बर' सोद्रोमानावनो बा फिसानावनो थाथों बा फोजाखांनो फैथों। जौगाखांनायखौ लाबोनाया बिथांनि मोनसे मडेल हिसाबै बिथांजों जोङो मोननो हाथों, बे महरैनो दिनै खुंफुंनाय लादों। आरो खौरांगिरि नोंथांमोननि बे आंनिफ्राय जे सोंनो होननानै मिथिनो लुबैदों, बेनि थाखाय नोंथांमोनखौ आं प्रथम आंनि गोजोननायखौ जासिबाय। बिथां बा जे धरनि आरोखि मानसिमोन, सोर मानसिया माबायदिखौ नायनानै सिनायनो हाया, खिन्थु बिथाङा बर'नो मोनसे आरोखि ओरैबायदि होलांबाय जेखौ जोङो आरोखि अन्थाइनि सिन बा हांखो होननो हायो आरोखि।
नै आं थांनोसै रावबो होना नाथाय बिथांनो समाया रावखौबो दिना बिथाङा थांबाय खिन्थु जोंनो आरोखि अन्थाइयाव हांखो दाननानै गालांबाय बर'फ्रा नैबे कालचारखौ मालाबाबो दाबाव आरो बे कालचारजों नोंसोरखौ सिनायहैगोन बुहुमाव बेबायदि मोनसे खननाय नङाब्लाबो दामनाय नङाब्लाबो मोसानायनि गेजेरजों आरो प्रेक्टिकेलि बे दामोमोनबो आरोखि खनामोन दामोमोनबो बे जिनिसखौ जोंनो होलांबाय बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर सम्पद गिदिर जोंनि थाखाय बे बिथाङा जोंनो गुन होलांबाय आरोखि बिथांनि मावनाया बेनो आरोखि मोनसे एकता लाबोदोंमोन आरोखि गामि गामि थांनानैहाय बियो आरोखि मानसिखौ होनोमोन गामियाव मिटिं खालायोमोन आरोखि आं ओरैबायदि कालचारनि मानसि आं नोंसोर खम मोसानाय फोरोंनो लुबैदों जेरै बागुरुम्बा जेरै आरोखि बिथाङा आरोखि दाउस्रि देलाय मोसानाय आरोखि बेबायदि मोसानायखौ फोरोंनो थाखाय बिथांमोना मोनसे गामिनि मानसिखौ सिख्ला मोजांखौ लाबोनानै बियो आरोखि बिसोरनो फोरोंदोंमोन आरोखि आरो बेबादिनो साक्सेसफुल आरोखि प्रत्येक जायगायावनो आरोखि बेबादिखौ बिथाङा खालामनो हादों आरोखि प्रत्येक जायगायावनो बहुत जायगायावनो आरोखि नोंथांमोननि बे जायगायावबो खालामदों गसाइगावखौथ' खालामखादों बिथाङा दक्षिण भारताव बिराद नाम खालामदों आरोखि बेबायदि खालामदों बे नामखौनो बिथाङा दिल्लीसिम लांनो हादों आरो इन्टारनेसनेल लेभेलावबो बे नामखौ लाखिनो हादों बिथां थ्रुयै नाथाय दानि खेथ्रआव दानि लाइमोनफ्रा बिथांनि जिबायदि मावलांनाय बिथांबो मिथिया बांसिनानो मिथिया माखासे मिथियो दा बेनि खेथ्रआव बिथांनि बिहोमा होलांनाय गिदिर दायित्वखौ माबायदि दानि लाइमोनफ्रा सोलोंनांगौ एबा मावनांगौ होननानै आं दानि लाइमोनखौ आंनि अनुरद खालामनो लुबैयो आं खावलायनो लुबैयो जे जों लामाखौ ओरैबायदिखौ लानांगौ जेनि गेजेरजों मोनसे जाथिया थांनानै थानो हायो जोंनि जे मोसाग्लांनाय जोंनि खनग्लांनाय दामनाय बेफोर आरोखि दहाय जेरै बुंदों आरोखि मोसानाय खोथाखौ बेफोर जिखौ सिगाङाव दिनानै जोङो जेरावबो दावखोनांगोन आरोखि बिथांनि जे बिराद कृतित्व जों बेखौ जों सिखार खालामनांगोन आरोखि आरो दिनैनि लाइमोनफ्रा बेखौ फल' खालामनो उचित जोङो दिनै नागारलांबाय नामा नागारलाङोब्ला मालाबाबो बे जाथिया गसंथानो हानाय नङा